लोगोफोर आं दा बबेयाव दङ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ भिडिअआ वाव नै हलि मलि धाबा बेयावहाय मोनफैबाय आं दा सिङाव हाबनोसै आरोना दा बिनि जा हाबजेननाय लामा बेखौहाय दिन्थिग्रोनोसै आरोना I am coming Holy Moly Dhaba. Wow. Ang dayo sufay Holy Moly Dhaba yaw. Holy Moly Dhaba ku ilun ce? Yes, Holy Moly Dhaba ka ilun ce. Wow, लोगोफोर नै Holy Moly Dhaba. नै Holy Moly Dhaba सिङावहाय हाबनोसै बेबायदि नै बिथिंजाय पुरा माने नोंथांमोना फैयोब्ला बे सिङावनो माबा मुबि अर्डार खालामनो हागोन आरोना बेलाय नै ओमफ्राय दा नै बेयावहाय केस काउन्टार नै ओमफ्राय दा नै बिथिंहायबो दङ लोगोफोर नै बेयावबो बैयावबो ओमफ्राय दा नै बिथिंजाय दङ नै बेयावबो दङ नोंथांमोना जुदि गारिजों फैयोब्ला बै बाहेरायाव दोननो दरखार गैया बिनि पार्किंनि थाखाय नै बिथिंजाय एभेलेबेल जायगा दङ नै एभेलेबेल जायगा नैबेयावहाय नोंथांमोना गारिखौहाय स्टेन्ड खालामनो हागोन आरोना ओइहायबो दङ नै वाव आरो लोगोसे बेयावहाय मा मोनो आङो माबानो जा इंलिश मेकारनि माबा नालाय बियो धाबा आं बेखौहाय इंलिश मेकारनियावनो सोंनाय जासिगोन मा मोनो आरोना नोंथांमोनाबो जुदि फैयोब्ला माबा मोनसे इन्जय खालामनो हागोन ओरैबायदि बरिया आरोना दा बेयावहाय मा मोननो हायो दा एसे बिथांनियाव सोंनाय जासिगोन हलि मलि वाव लोगोफोर Holy Moly Dhaba yaw. मा बुंनायमोनलाय जोंहा ब्रादार बेखौ Lemon juice. लेमन जुस हा Mana लेमन सदा Mana? हा Lemon soda. लेमन सदा इसिनियावनो फेगोन Bulan wale. गिबायसोनो दे हमदो सेस खालामसै दे सेस लोंबाय लोगोफोरनि सुपार सुपार माने मा Super mana moza. खोनाबाय नै बियो जोंहा बर' रोङा Omphay नों हिन्दीनि अबिनि होननानै सों ka ai ka. Holy Moly Dhaba. Oh, Holy Moly Dhaba. नामखौ सोंदो आपका नाम क्या है? मेरा नाम लेकी वांगसु. Oh. आरो अबेनि सोंदो अबेनि सोंदो अबे जायगानि मा बुंनो हिन्दीयाव तुमरा जागा किधर बैठता है नांथ'लालै जाबाय हेलौ हलि मलि फार्स्ट टाइम लोगो मोनबाय दा हलि मलि धाबायावनो दंफैयो आरोना जोङो आलफ्रेडनि हाबानिफ्राय जों जमा फैबाय दा बिथांनियाव दसे हाबनो होननानै हाबबाय आरो बिथाङाबो दंखायोमोन नालाय दा जमा हाबबाय आरोना ओरैनो बेयावहाय मा मोनो आरो लकेसनखौ अननानै खोन्थाहरदो दे ओरै सापागुरि बिजनि थांनाय गोजान बाजारनो फ्लाइओभार गाहायाव एटाच हाइवे जानायफ्रा बिदिनो गासिबो लाइक चाइनिज इन्डिया गासिबो मोनजोबो आरो तन्दुरनिबो आइटेम मोनो लकेल अलस' लाइक मैसो नाथुर ना बोथिया ना लकेल साम' आरो मैसोआ जोंना बेस्ट सेलिं माबा आरो अमाफ्राथ' ओरैनो बेस्ट सेल जाखायो बाट बैसोरबो मोजां आलदा नन बर'फ्रा जानो मोजां मोनो जोंनिखौ साम' आरो मैसो जाफैयो बिसोरो अबेनि जायगानिफ्राय फैयो नोंथांनियाव बांसिन मेजरिटियाथ' नैबे खाथि बङाइगाव ओरै बिजनि थाबाय नैबे सापागुरि चिरांनि क'क्राझारनिबो फैयो ओमफ्राय आंनि फल'वार्सफोर ओरै गार' हिलनि फैयो मेघालयानि फैयो ओमफ्राय बुथियाफोर जाय फल'वार्स ओमफ्राय सिक्किमनि गुवाहाटि थाङोब्ला
माने सार्च खालामो आरो हलि मलि धाबा हाबलांथारखाथारो हाबलाङो बिसोरो औ बांसिन नैबे मेघालयना फैयो मेघालयनिफ्राय मेघालयनिफ्राय फैयो ओमफ्राय दा बेयावहाय फैबाय फैनानै ओमफ्राय माबा हर थानायनि मानायनि बेबस्था दं नामा हर थानायनि बेबस्था गैथ'आ दा ओमफ्राय जागोन दां फिउचाराव खालामगोन आरोना ओरैनो बेसेबांसो गोबावनि उनाव माबा टारगेट खालामदों बेखौहाय बेखौ बुंनो हालालै टाइम लागोन न दा जियानो हक फैनानै आरो खाथियाव लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय दा जों आवगायाव फैखांबाय फैनायालाय फैखांबाय खिन्थु आं नोंथांखौ लोगो मोननाय जायाखैमोन दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरो लोगो मोनगोन होननानै फैदोंमोन खिन्थु लोगो मोननाय जायासै बानायदों ससे ओरैनो दा बिथांखौ दिनै फाइनालि लोगो मोनबाय आरोना बिथां आदामोननि हेफाजाबनि गेजेरजों आरो मिस्टार एल'ग्रा दा बेयाव मा खालामगोन नोङो हलि मलि धाबायाव फैदों आरो नङा मा खालायगोन नोङो बेयाव मा एल'गोन हलि मलि धाबाखौ एल' फैबाय बरिया मा एल'गोन बेयाव नोंलाय दा थेंक इउ बुंनो हाला दा नोंथांमोनाथ' लकेसनखौ मिथिखाबाय खोन्थाखाबाय नै जायगाया बेबायदि नै जायगाया ओरैबायदि मोजां आरोना स्राय स्राय नोंथांमोना फैयोब्लानो नुगोन आरो कास्टमारा ओरैबायदि फैखायो बबेनिफ्राय फैयो नोंथांमोननो बिथां ब्रादारा खोन्थाखाबाय दा बैयावहाय दङ नै बायदिसिना बनायगासिनो दङ अब्ला आं भिडिअ गोलाव खालामला नामा लोगोफोर टेस्टिं खालामबाय थायो आरोना नै हलि मलि धाबा दा लकेसना नैबेजोंहाय गुवाहाटि थाङो क'क्राझारनिफ्राय फैबाय थानाय लामा नै वाव बिनि साखाथियावनो दङ हलि मलि धाबा भिडिअखौ गोलाव खालामला एसेनोसै लोगोफोर बाय बाय फिर मिलेंगे